जों बयबो मिथिगौ दिनै 12 मे बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबिसिन मुंख्लं गायदे आरो हेलेना बसुमतारीनि थैनाय सान। दिनै बे थैनाय सानखौहाय क'क्राझार जिल्ला दुलाराय आइजो अनसाय आफादनि बानजायनायनि गेजेरजों बिथांनि जे मुंख्लं खाम्फा बे मुंख्लं खाम्फायावहाय बेवहाय बिबार बावनाय हाबाफारि लानाय जादों आरो बे बिबार बावनाय हाबाफारियावहाय बिनि गेजेरजोंहाय बयनिसिमबो आङो बर' बिमा साननि गाहाम सिबिनाय अननाय आरो खुलुमनायखौ बयनिसिमबो बे समाव बावहरग्रोबाय। दा जों बयबो बे बाथ्राखौ मिथिगौ 1988 मायथाइनि 12 मे दिनैनि बे सानावहायनो गायदे आरो हेलेना बसुमतारी बिथांमोनहा आसाम पुलिसनि गुलिजों बिथांमोनहा मुंख्लं जानो गोनां जादों। मानोना बै समावहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जे दैदेननायावहाय जे आसामखौ थुब्ला बुखावनानै बुरलुंबुथुरनि साहा फारसे संकसनिफ्राय सदियासिम बर'फोरनो आलादा मोनसे रायजो सोरजिनांगौ होननानै सोमावसारनाय जावरिखांनाय बे हाबाफारिया गोख्रोङै मैखोमै सारा आसाम नाङै सोलिदोंमोन। आरो बै जे आन्दलन सोमावसारनायनि हाबाफारिखौहाय दबथायनो थाखाय आसाम सरकारनिफ्राय आसाम पुलिसनि गेजेरजों जे जोंनि दाय गैयै बर' रायजो राजाफोरखौ हारासास्ति खालामनाय, पुलिसफ्रा लानानै थांनाय बेबायदि जाथाया गोबां जायगायावहाय जादोंमोन। आरो जों दिनैबो बावनो हाया बै समावहाय जोंनि गोबां बर' आइजोफोरा दिनैहाय जिनाहारि जानांदों, गहपुर बायदियावहाय गोबां मुंख्लं जानांदों। थिग बेबायदिनो 1988 मायथाइनि 18 मे अक्ट'खालि नैबे सराइबिल हालामावहाय माखासे रायजो राजाफोरखौ पुलिसफ्रा थिखांनानै लांनो नागिरनायावहाय जोंनि बर' रायजो आइजोफ्रा सिगां फारसे फैनानैहाय बिथांमोनखौ होबथादोंमोन। आरो बे होबथानाय समावहायनो बिथांमोनखौहाय आसाम पुलिसा बिथांमोनखौ गावथारदों आरो बेवहाय गायदे हेलेनाया जायगायावहायनो रुंसारि गोनां जादों। बेनि उनावहाय हेलेनाखौ हस्पिटालाव लांनो थांनाय समाव लामायावहाय बेबायदि अबथारायारि जिउ जानो सानदों। दा दिनैनि बे साना जे आलादा बड'लेण्ड रायजो सोमावसारनायाव मोनसे मख'जाथाव सान होननानै जों सानो। आरो बे सानखौनो दुलाराय बर' फरायसा आफाद, दुलाराय आइजो अनसाय आफादा बर' बिमा सान हिसाबै जोङो फालिबोबाय थानाय जादों। बेबायदिनो गायदे आरो हेलेना बसुमतारी थैनायनि उनावहाय जे बेवहाय बांसिनैसो आरोबाव जे सोमावसारनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जादों। आरोबाव बिथांमोनल' नङा, जे गोबां जोंहा सोमावसारनायावहाय गोबां सुबुंफोरा बेबायदिनो मुंख्लं जानो गोनां जादों।